nunw mini pisay bekau kau nana gedang pisay naik nana gedang nunw mini bekauai nani ne horsi pis kakap sekolah kaza zana takai nani ne hornai jasigोन नै सि सुनांगौ बेसेबा बुरजा दिनैहाय सि सुनसै आरोखि ना आङो मैया सुवाखै नालाय दिनै सुनसै ओमफ्राय ओंख्रिया सकाल सकाल मैद्रु एवबाय लक्ष्मीनो आलुजों दावदैजों एवनानै हरबाय फुंनि मैयानि लाब्रा एसे दं मोनानि बेजों जानोसै आरोना हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' दिनैहाय शुक्रबार जोंहा आलासिबो फैगोन क'क्राझारनि बाजैमोन फैगोन आरोना बेलासियावहाय स' आं दासो सिखारदों मोखां तोखां सुवाखै आरोना सिखारनानै ओरैनो भिडिअ डाइरेक्ट बानायबाय आंथ' दैलि ब्लग होयो नालाय स' दिनै मा खालामलाङोलाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदोलाय न' क्लिन खालामगासिनो दं खालामखांबायानो ओमफ्राय नंगौ मैया सिखारनानै गारि बुस्रिदों आरोना ओमफ्राय मैयानि खोथाया मैया आंखौ रायनाया आङो फन हराखैना आरो मैयाना ओमफ्राय गावनो 9:30 फन हरनानै बुंहरबाय आरोना आंहा गारि भारा जाबाय आं गारि भारा थांसै होननानै ओमफ्राय गावनो हरग्रोबाय ओमफ्राय उनाव आं हरबाय आरोना मा खालामदों होननानैहाय स' बिदिनोसै आरोना माथो खालामनो बहुत बड़ी दुनिया में छोटी मोटी जगह तो होते रहते नहीं जाबाय आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय मोजां मोनो नायलांबाय थादो सल' Fua दानो गोजाङो बो बाबायाबो बा बो जादो दे दादैया गब बाय खुगाया गादै लाजोबबाय दावदैनि दे गाइखेरखौबो गल लोंदो दे आबा गाइखेरखौ औ दोन्दो दादैया दोन्दो आइ दोन्दो नायसै दै लोंहैनो हाला नोङो दै लोंनो हिनजावखौ नांबावगौ हा उनावलाय इस दुगा नायजोबखाया सिथाबाथा गावखौ सेंग्रा गोरलै मोनबावगोनदां बियो सोरनि फिसा नोंहालाय फिसा गैया सेंग्रा मानसि सोरनि फिसा जानो आंनि फिसा जागोन नोंहालाय दासो देरहांनाय सेंग्रा मानसि खुगाव मोनदोंनो माथो सोंखो नोंलाय मिथिखाना सोरनि फिसा होननानैलाय नांलायखानो सब समाय मैया बेनो आंखौ रायनाया मिथिबाय फन हरबाय थानायनि रायनाया बेनो मानसिया मोजां रायना लाखा डिस्टार्ब जायोनो बिसि फन हरबा बेहा मालाय फन हरबासो डिस्टार्ब जाया बेहा हिनजाव फन हरबा डिस्टार्ब जायो बेहा बेनो मानसिया गसे दैखौ ये इनसानखौ दै बिगासिनो आंनाव ओमफ्राय दैया आखाइ गैया आरो बेहा लायना लोंफैनो मानो बिदि खालामदोंलाय फिसानि फटकलाय मिनिट दै हरनो नागिरदों लायगुना ना लोंसना होबा हौवाफ्रा हरा बांसिन अनो लाबोसै लोंना हरा लों आरलाय मानो गावदों गावलाय नुबाय लों बिदि लोंसनबा लोगोफोर मा जायोनो आयु अनलायनाया बांसिन जायोनो फिसाइफोरनो दैखौहाय लोंसन होनांगौ दे मिथिबाय नांलायलेखो बांसिन अनलायोनो लोंसनाबा दाहोखा रावबो फिसाइनो ओंखाम ओंख्रि जासननानै होजोबनांगौनो होनबा थांथ'वाखै
सोरांलायबाय न'आव फुननांसिगौलाय सानसेल' सानफ्रामबो फुगासिनो आङो बिसि गोबावसै सानफ्रामबो फुनाया 15 दिनसो जाबाय सानसेल' नोंलाय नुखायाना हिनजावनि खामानि मावनायखौ गावबा गाव मावबासो दा नों नुयो नोंलाय अबहाय नुयो आं खामानि मावनायखौलाय जेब्ला आं गैया अब्ला महसुस खालामगोन नों बुजिगोन नों सानगोन नों माथो उमुगा दंबा मोजां जागौमोन होननानै मिथिबाय उदैयानो मासे गिदिर जाखो मा जानानै फेदेरखो नोंलाय उदैखौ मा बेसेबांनि जानानै अमा गोथाव जानानै बाबा आंनि नामा दाबो गोमोराखै आखायावसो दं आंनि नामा बिखायावसो थानांगौ उदै गेन्द्राद्रा नों गन्थं हंलाला बुर बुर जायो बुर बुर खियो थांबाय नै सासेया बेरखावखाव आंनि फिसा बेरखावखाव बुर बुर थायो बुर बुर फैयो दैसा नोङो मोनदि बिदि नोंनि नामा दैसा बम बिबो मोय नै हानजोब्बाय नै दैसाया आलमारिनि बुस्थुखौ नै गासिबो बावनो मोना हजोंसो ओंखाम संग्रा गोजौ हानजोब्बाय नै गासिबो आरो बेखौबो हानहरबावनो नागिरदों नै ओइ दैसा खामानि बारायहोदों नोङो आंखौ थाला मारिनानै दोनदोंमोन आं आरोबा ओमफ्राय नै बेयो बिब'नि स्कुल ड्रेस दोनग्रामोन आरोना ओइ दिदि जाफैबाय नोङो दिदिजों ओइ दिदि सानाखै आं ओइ दिदि आलासि सफैबाय जोंहा क'क्राझारनिफ्राय दासो सफैदों मोना टाइमा जाबाय 5टा हनै बै आलासि फैदों बोरा आर'हि दा देखायलाय आर'हिया ओरै देखायलाय आर'सि दासो सफैदों खोरोन्दैया बन्द' खालामनायाव सिबाय नै ओया आरो सासे दंबावोमोन आलासिया बै सिङाव थाबाय जोंहा आलासिनो गाइखेर साहा फुदुंबाय थासुमलि रुगासिनो दं आरोना नै बरिया जानाय लोंनाय होनाय नङा बिब'खौबो गावखौल' अननांगौ आबै आबौ लाथों एसे फैद' नोङो सानफ्रामबो मोनखायो आबै आबौखौ नै जोंना आलासिया हायावसो उन्दुबाय जोंहा ओइ नानि आलासियाना हायावसो उन्दुबायहाय जोंहा आंनि बिबोनो माबा लाखादों हेलौ आयै नै आं फिसाया नै हिंसासो गारोहाय दैसाया जोंना बुनो नागिरदों हनै आयु रागाया बालाय बाबा बुवा हनै हनै खानायाव हमना बोबाथाय सेसै खानायाव हमना बोगोन लक्ष्मी आगैया हिंसादों बेखौ हनै लासै दांनाय होलाय बिबैया दांनायनो एसे दांनाय हो लासैनो एसेल' खानायाव हमगोन थाल खालाम खाफालावसो खानाय गैयैयाव दांनाय हो जाबाय बाबा जाबाय आगै